मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय आं थारमाने बाहाय गोबां रोखोमनि आर्टिस्टफोर दङ। नोंथांमोना देखायनो सेस्था खालामगोन। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बावखुंग्रि हाजोआव खैबार गाखोखो नोङो? मथा मथि खननै जाबाय। खननै? आरो खनसेबाव गाखोबा मा जागोन मिथिगोन ना? लोगो गैया, गाखोनो लोगो गैया। खनसेबाव गाखोबावबा आं खोनादों बावखुंग्रि हाजोआव खेबथाम गाखोबा मालाय गावनि गोसोथोनायखौ मोनोनो। नंगौना रायजोफोर? नंगौना नङा? ओमफ्राय लोगो गैया जे गाखोफानो? एबार खेबसे गाखोबावफादो। आब' गेलेनाया गाखोबा गाखोफाजागौमोन। आंथ' खेबबा 6 बार 10 बार गाखोबाबो आंनि गोसोथोनायखौ मोननाय नङा खोनाबाय? आयो। मानो मिथिगौ ना? आंना दिमानानो बोरैबा बेखायदासोना। मा बेखायदालै बेबा? मिथिनो लुबैदोंना लुगैयाखै जाखो रायजोफोरा? आंनो ओंखाम ओंख्रि संना होग्रा हौवासो नांगौ, जि जोम सुना होग्रा। थैदो दानाबा सेस बरबाद। आं गैला बेवहाय रायजोफोर। आंथ' संनो रोंखायालै। आं गैला। सोरबा रेडिबा खिन्थु आं लागोन। रावबो लाया नुबाय? हनै आखाइ थिखोबाय। सिरिसो जाजोब्बाय। दे जागोन दे। बे समाव बावखुंग्रि हाजो मेलायाव बिथांमोना भिडिअखौ नायलांबाय जाबाय। दैमारि चेनेलाव गासैबो लोगोफोरखौ आंनि खुलुमनाय गाव नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय। दा बिथाङा गोदान चेनेल खुलिजेनदों, बिथांखौ बयबो सापर्ट होनांगोन। बिथाङा ब्लग लाबोयोना इन्टारटेनमेन्ट, बिथाङा इन्टारटेनमेन्ट पार्पसावहाय चेनेल खुलिदों। बिथांखौ सापर्ट हो। बिथाङा माने नाजालांगोन जेसेबां हायो गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांनो। स' रायजोफोरा जुदि सापर्ट होयोब्ला बिथाङा माने अनेक बायदिसिना मा होनो गोदान बुस्थु दिन्थिलांनो नाजागोन आरो इन्टारटेनमेन्टनि बारै। स' बिदिब्ला आं बेवहाय बावखुंग्रि मेलायावहाय एंकरनि थाखाय लेंहरजानायलाय आं बेवहाय एंकर खालामनो फैदोंमोन। स' बे आदाखौ आं बेवहाय लोगो मोनदों, जोबोर गोजोननाय मोनबाय आरो। बिदिब्ला गोजोन्थों। थेंक इउ गोजोननाय थाबाय। बिदिबा